guys, नै आं दिनै संगिता मोनाव फैदों ओमफ्राय संगिता मोनाव आलासि जानो लिंबाय थानायखाय फैबाय आरो ना इबो बर्नआव थांदोंमोन नालाय ओमफ्राय हानावनो थांनि होननानै ब्रा लिंथाबनायखाय इसानाव आलासि जानो फैबाय आरो ना दाखालिबो फैदोंमोन ओमफ्राय दिनै हर थानायहै फैदों आइ बा फै हर थानाय फैदों फिसालाखौबो लाना फैदों नै फिसालायाबो आं गैयाबा थाया नालाय हारसिंनो हर थानो हाया माने हर थानाय हिसाबै आं थानो हाया आरो ना फिसालाखौ गारनानै माने हरावहाय बिमाखौ गोसोखांबाय थायो नालाय ओमफ्राय नै दा फिसालाखौबो लाबोबाय लोगोआव फिसालाखौबो ओमफ्राय नै संगिता माहानाव लोगोफोर बे टफिखौ मोननानै फिसालाया मा टफि इयो माबा ससे गैलायै मा टफिनो ओमफ्राय आंखौ गानना नायनो होदो आरो फिसालाया टफिखौ गाननांगोन आङो दा गानना देखायनोसै आङो नैया नों गाननो होननाया आं गानना नायबाय टफिखौ नायदों बोरै नुदों मा मोजां नुदों फाग्लिबायसा नुवाखैबा दिनै होमबा खानैबो दोखो रायलायगोन हरसे एक्टराथ' थाबनो फैखायाना हरनि 9टा 10टासो जायो रायलायबाय थासिगोन आरो खानैजों दोखो दा नै लोगोफोर लेग पिस जाहोगोन दिनै माबा संगिताया जा गोथाव संखायोनो इयो लेग पिस जाना नायनोसै दिनै संगितानि आखाइनि डेन्जार गोथाव संनो रोंखायो ओमफ्राय इसा बिबनाङा गोदाना दोनदो आरोना ओमफ्राय लकेल जानायनि बाथ्रा दंमोन आरोना दिनै ओमफ्राय दा दाउखौ हमना दोनो गाबोन सानाव जासिगोन फुङावहा ओमफ्राय दा ओरैखो गोदा खाना दोनबाय नालाय हामा जायो बोरैबा जायो गरम नालाय दोनबाबो थायाना आरो फ्रिज थानायबालाय फ्रिजाव दोननो हागौमोन हामा जाना दोंना फ्रिजा दोंमोननो हामा जाना दोङो ओमफ्राय दा फानदो 3000आवनो फानो आरो ओमफ्राय जेबो नङा लोगोफोर ओंखाम जाहैनोसै ओमफ्राय फिसालाया नै उन्दुलांबाय ओंखाम जायालाखैनो इयो एकदम मेथाइ जानानै उदै बुंजोबनानै गाबोन फुङावनो जासिगोन ओमफ्राय नैया दिनै संगिताया नाइटि लाबोदोंमोन आरोना गोदान गांनै जरासे आरोना ओमफ्राय नैया बे गांसे आंबो फार्स्टआवनो गानना होबाय फुरना जाबाय दा आं गानना होबायना नैया मोजांथार कालारफोरा ओमफ्राय दा जों ओंखाम जानोसै आरोना लोगोफोर हर जाबाय नालाय ओंखामा मा ओंख्रि संदो खोन्थानोसै चिकेन लेग पिस आलु टमेट' होनानै ओमफ्राय मुसुर दालि सातनि बाथोन आसार ओमफ्राय हाग्रानि बेदर नाम लाला आं दा जानोसै आरोना लोगोफोर हर नालाय भिडिअखौ बारा मोजां नुवाबो जानो हानाय जानोसै दाउना हरनि लोगोफोर लेग पिस हरसे जादों लेग पिसनाव मोदोमखौ हरदो ओमफ्राय लेग पिसखौ जानोसै आं लेग पिस वाव भेरि टेस्टि थोयाबाबो टेस्टि बिराद गोथाव जादों मा गोथाव जाखादों थेवबो आंनाव खोमसि नुखायो अनितानि मबाइल थाङा हारा उखैगासिनो हारा उरगासिनो आंखौ हारा जाबासो जानाय बायसा मोनो आं बेदर जानाय बायसा मोनो जाबाय थानोसै ना नायलांबाय थादो जों जाबाय थानोसै ना ओमफ्राय इसा मालिका जाग्राखौ जों खानाया जाग्रोबाय आरो ना जोंहाखौ नेखाया आंखौ माला जायो माला जायो फात्ता गैया ओंखायनो आं जाग्रोखायो खानाया जाग्रोबाय गैया हाबबोन करे लोगोफोर जोङो ओंखाम जाखांबाय आरोना गेन्दा दाउ जासे नैया जाखांबाय ओमफ्राय दा उदै पेटला जालायजासे जाबाय दा उन्दुनोसै आरोना हरबो जाबाय नालाय लोगोफोर ओमफ्राय गाबोन फुङावहा लोगो मोनसिगोन आरोना होमबा दा हरनि बेखिनियानो जाबाय भिडिअआ लोगोफोर उथिलायबाय फुङाव उथिनानै संगिता माहाय फुङावनो इसा मालिका दाउ गोदागासिनो आरोना दिनै दाउजो जाहोगोन लोगोफोर दाउ जाहोगोन दिनै संगिता मालिका दाउ बुथारगासिनो दाउआ गोमो मोनदोना कालारानो दिना मेजेम नामा मेजेमा ना मेजेमगोन रादोंबाथ'
जानोसै ओंखाम जानोसै गाइस जोङो फुंनि ओंखाम जानोसै आरो संगिता खुरगासिनो आं दसे नेरो 자네가 끝으로 나가고 이렇게 붙어 비라 피타민이야. 마이 순들이야. 아, 살잖아. 어? 아, 살잖아. 맞아는? 아, 살. 살잖아. Thấy mà này không có gì. Nên tôi có lao bên này rồi sử dụng cái stick nào là phải biết mình bắt ra mà này nè. 무장은 안 돼요. 붙장하래. 그래 시동을 해야 그래 시끌로 바니래. 생활 실무 가지고 시작시. 장난 끝나가 있지 장난. 시끌로 제일 걸로 손을 해. 뭐 가자바타 하면 돼.